हेल' रायजोफोर गिबियावनो आं नोंसोरखौ अननाय सिबिनायखौ जासिनानै लाग्रोबाय दे सनाफोर नै जोंहा आंनि फिसाजोनि स्कुल उइकनि प्रग्राम दंनो आंनि फिसाजोआ मोसानांगौ बिजायंआ मोसाला बिनि मोसानायनि थाखाय सारि लायनो नागिरदों दे जोङो दा क'क्राझार टाउनाव बे सारिखौ लायखांनानैसो जोङो नैबे फ्लाइअभार खाथिनि औवाबारियाव न' हाबनाय दङ बेहाय जोंखौ लेंहरदों नालाय जों बाहाय हाबबोगोन दे रायजोफोर ओंखायनो आं एसेबाबो शेयार खालामहरनोसै होननानै आङो खालामहरबाय दे नोंसोरनो रायजोफोर बे न' हाबनाया जाबाय आंनि बिब'खौ औवाबाराव मोनदों नालाय आंनि बिब'नि हासबेन्डनि बिब'नि बिहामजोनि आरोखि बे न'आ आं दा जायगायावबासो आं मोजां फोरमायनो हासिगोन दे रायजोफोर थांनोसै जोङो दाना गाखोहैनोसै नै आंना Trisaya, बिजायं Trisaya नायो मोनबा थांबावगौ हाय हिनजावसना Trisha आंनि बिजायंखौ मागोरो Trishaयालाय Trishaया मासि मोजां नुदों नायनाय बिदिनो सनाफोर आंना बिजायंफ्रा खुसि दाना गारियाव गाखोनोसै नै जोङो गाखोदो दे नोंसोर उनाव गाखोनो सिगाङाव आंहा सिगाङाव गाखोनोसै टाउन मोनहैबाय जोङो गारिनिफ्राय ओंखारबाय दाना दखानाव हाबहैनोसै बबे दखानाव मोनो नायनोसै रायजोफोर दखानाव हाबबाय जोङो नै मथि स्टराव नायनोसै मोनो मोना गारिखौ এই কিবা ডেন্সৰ শাৰী লাগিব লে দিয়ক ডেন্সৰ শাৰী কি কালাৰ মা কি কালাৰ আৰু মা border golden আৰু কি কালাৰ मोनासै रायजोफोर मथि स्टराव मोनैखाय जोङो ओंखारबोफिनबाय दस्रायाव नायफिननोसै फैफिनबाय बैहाय मोनासै दाना नभेल्टियाव फैबाय जोङो बेहाय नायनोसै रायजोफोर बेहायलाय दङ होनदों रायजोफोर सारिखौ दाना नायनोसै माबायदि मिलायना मिलाया बिब'नि बायदि लाबाय नै बाहाय मोनफैबाय रायजोफोर बेनो माला नभेल्टियाव जाबायथ' मा बेनो ना हो बेनोथ' आरो नङाबा उनाव नंगौ बेनो दीजिए कितना परसेंट डिस्काउंट 10% बारा दामनि नङा उन्दैफोरनि मोसानायनि नालाय डिस्काउंट जानानै 350 जाबाय लाबाय नै जिनिसखौ जों ओंखारलांसै बाहेरायाव सोलो फैदो खोमसिबाय दे रायजोफोर दानिया न' हाबनायाव थांसै ओंखारबाय दखाननिफ्राय फैबाय जों नै न' हाबनायाव बरिया लाइटि बरि मा नङाहाय मा बाय सावदोंमोन ना दहाय बेबायदि जैग सावदोंमोन दहाय रायजोफोर नै जोंनाथ' बिदि बसायो नालाय हाबनायनि प्रबेसा अ मिनिखौ सोर हाबफैनोसै सिङाव मालाय मोजां साजायथारबायदां ओरै गाखोलांग्रा सिङाव हाबबाय आङो दानिया नायनोसै सोर दङ सिङाव रायजोफोर जोंहा बियानैया नै बेलाय बिहामजोआ न' बिगुमाया आलासि नैलाय गामिनि बिसोरो जागासिनो दङ जादो दा रुम खेमसै आङो न'खौ नाथाय सादों बेहा नैबेनो जाहैदों आंनि आब'नि बिबाजैनि हासबेन्ड नैबेयो जाय न' हाबदों बेनि बिबाजै बेनो आंनि बिब'नि फिसाजो सासेल' दे आंनि आब'नि फिसाजोआ नैबेलाय बेनो जोंना फिसौआ नैबे आंनि आब' जाहैबाय आजाखि जैसिल बे आब'नि गुमैनिनो बिब'नि बिहामजोनि बियो न' हाबनाया दे रायजोफोर गुमैनि बिब'नि फिसालानि मालिकआ बेनो फिसालाया मालिकआ रायजोफ्रा नै साहा लोंगासिनो दं बयबो
आजा ओखि आंनि फिसौला बे आंनि आब' जाबाय बे आंनि आब'नि फिसाजो सासेल' नायल' जाल' फिसौला मोनबाय सासे जोंना आजा ओखिया बिजामादैया दहाय फैदोंमोन नामा ए थांबाय नो बिजामादैया दा बिमायमोनजों थांफासिगोन फैलाय ओखि आजा नै बेलाय बाबुआ बेनो न' हाबग्रा मालिकनि फिसालाया नोंहा मा पास जाखोलाय आजा सिआइटि ना लास्ट सेमिस ना ए सिआइटि क'क्राझाराव हा रायजोफोर फरायो फिसौ जायो आंहा बेखौबो आंनि फिसौला आंनि बियादैया थांनो ओंखारबाय जोंनाबो बियादैया बे जाय न' हाबदों बिनि बिहावा दतमायावसो नालाय बिस्रा नैबेहायनो थायो औवाबारियावनो नै बे थांजोबनो नागिरबाय आदा बिजावजालिफ्रा न' हाबग्रानि बिजावजालि बिहाव गासिबो थांनो नागिरबाय बिबोनां जोंनाबो बियादैया बेजों थांफासिगोन टाउनसिम बाय बाय जैसि थांदो दिनै नै संग्रा खावग्राफोर रायजोफोर संग्राफ्राबो सोर आब'मोननि बिजामादै जाजोबनायसो गासिबो रायजोफोर नायलांबाय थादो आंनि बिजामादैफ्रा जि गोथाव गोथाव संखादों मालाय एसे देब्रा जावैसाबो साबसक्राइब खालामखैदां खालामदो जावैसो ओमफ्राय बेखौ जायाबा सोर साबसक्राइबार गैया माबार साबसक्राइब खालामना हो खालामखाबाय आंबो खालामबाय डाक्टारनि खामानि गैया उथुराया खालामाखै बेलाय जावैसोआलाय जौ लोंना सोर सोर दंमोन होननासो हमजाबायगोन गैयाहाय बेस्राफोर संग्राफोर खावग्राफोरसो ना इन्टारेस्टेड रायलायदों दहाय बेसन बरा एवदोंमोन दाना नै फान्थाव गोजासो एवबाय बाथोनसो बियो बाथोन सिफ्लेनोसै ओंखाम जादों नै रायजोफोर आलासिफ्रा आंनि जानायखौ देखायबाय थायासै दे रायजोफोरनि जानायखौनो देखायहरबाय आं एसे गोथाव गोथावथार निरामिसानो जानाया होमबाबो बरिया जादोंना एखे संनायफ्रा गोथाव जादों मालाय खरगेमोनहा संजोबदोंना गोथाव गोथाव संथारदों मालाय खरगेमोनहा नै आंना बिब'आ हारसिङै न'खौ देखायफिनबाय आं रायजोफोर थांनोसै ने नै बाहाय ड्रयिं रुम साजायथ'वाखै बेसाफोर गोदान नालाय नै बेलाय किटचेन रुम नैबे भगबाननि रुम थांजोब्बाय बयबो थांनानै बाहाय सोलायथि मोनबोदोंना बेलाय बे बाबुनि ना रुमा ना मामोननि नोंनि ना बाबुनि फिसालानि नैबे गावसोर थासिगोनदां गाजेना देखायबाय दे रायजोफोर थांनोसै जोंबो ओंखारलांसै मोनाबायबो दे रायजोफोर नै जों बायह्रायाव थांसै दाना थादो दे नानिमोन दे बाय बाय सनाफोर भिडिअ'आबो एसेनोसै